दिनैनि थ' गावबा आजागा फाइसखौ जों बिक्रम थैयो होननाय बिनि सिमालङा खमबावनानै फायो बिसि बुरुं फायो आं ताक्लासि फायो गाहाम अनेक हामिया नुफायगा तिरक सोनामैनाय थिख्लायगासिनो हम हामता हाजि अनेक नु तिनि हामियाब्ले ककलायजो खायो जागाथ' आसु कतर माब्ले ताइबे तरब्ले आसु जिखनिया बरं दखल नायखि बायखाता अच्छा बुबाग्रा बसंनि सिमालं बुबाग्रा बिरबिगुनि सिमालङा माइके क्लाय दंखा सरकार अमनतम खायगांके जानो वानसु सरकार सोनामखौथ' बेलाय जाता बुनि देश रगो थाङै नायदि मति सिमालंका बुसों नायथं सोनामदा आंथ' दुबुइ बेबां गुरि फायगाब्ले नायथं जिनरखो बुनिबो साबा सोनामनिया दा गाबना बुसुङो आं नुगै गाबना बुसुङो जोंखा बुइबाय सागनां जागिया बुइ न जागिया हो फुनुगै सिबि तनजाखा खिख्लाय तनजाखा अमा हाइमांनो सिनि बता बुंसिमिया अमा हाइके बलं खायो निने आ कसक खिमाने आलु खेमाने अमा हाइके खिख्लाय तनमामनि ता अमासो अमा चिनि बुवाग्रा बसुनि लुकुराव न बा बुवाग्रा सनो सागनांया खालायमानि हाके जों बुसों मन मट मोना अक खालायनाय नायथक तनानि सिकादा अबसो म हाके तनखा ताम खायनाय बरं बुसाकबा चिनि बर कम आगि निसिमि म हाके खालाय फायना हायनंगौ चिन बर खासिलिया नंलायनानि जालायनानि तंथलायना सिमि सिंसु मतिरं खादुंनिया बेलाय खेनांगौ जाजागिया मतिरं नुगै ताइबो नायथक बुनि देशरक थांका बुसो बुमुरक सैजाक मतिनि दे सैजाक अरखो कसगरिखा इंगा ताहनिया जों सागमा थारनाय मन बर खालायथों सिन जों सागमा थारजिनाय आनि सिम नंदा आनखौथ' सुकेन्द्र नुबुमा प्रोफेसर सुकेन्द्र नुबुमा आनि बुसायेंखौ 2017 को 21 दं आं अ हालनो किफिलना नांनाय हिनि आं दं हाके आं खुसि नाय अ हानो नुगै थांखा थैबा नां शान्ति नाय कारण ता बसराय रक थांखो दंनायबा ताव सोंसेबोसो कस्तके दंनाय दि नों सिन्ता खालायदि हा जेखन फान दागा जाक जेखन फान सफा खालायजाक चिन तंथबर थांखाबा जाथबर थांखा चिन बरतमसो बैसो ताकफान जुआं नों मोसालाय दंखो दंथालाय दंखो इको द्राग जालायो हायंलायो लेखाफोरानो तरजाकलिया गोजा चिन बररक लेखाफोरा आगिन सिमि तरजाक फायमातलाय हायंला खामु जुआंलसो तरजाक सिबा आगिन सिमिनो जतको पइन्ट लुप सामलं माया साक बरक कुनु समय नतिंया बुनि खक्सा कलायबो नायसिगिया बुनि खंनि कलायबो नायसिगिया ख तंखसे सासिने हेके साइमालिया चिन बर कमन आस्ते कमन थंले क ताबो राजानि मासा बासा फायका साग नांलाया आं नुगैनाय काबो तामा हानिबो सानबाय चिन बरकसो सिथार कग्रक सालाय नुगै काबो ताम बुइसिया चिन बरक नै हो अ सामसरन संराव गसर जतन थांबाय क्या बेबां न पुनुया रोजा खांका हाके रखन पाइखा दिल्ली नंगैतलांखान बक्सा रखन पाइखा ग तामसासो हायं बाय हनता तबक तिब्रा सरनि फियंना बागै पाइथाक लामा बुबाग्रा सिमिनो बनन चलाय मा तंनाय जों याच पानुंदि चलाय मा तंनाय जों सामु मा तांलायनाय आं ताखसा राखा हंकला हिमका मो फानचौ नाय कोबैसा फानचौ नुगैनाय तंमालि आं खामोबोखा नोंनाय लामरक तामखौ नायखिबा केन जिन्दा खालायदि आगे बते आबो जागा कतर ओ कसकरै आगे हारपेक टाउन रग हारपेकटा ताबो खबर बर हारपेक सला आर सनामम नायदिनि पाहारसो सनाम बरं टाउन सिमि सनामु तांगै हिन्दी पाहार चिन बरक दङ बरक गायमालिया साइमानो आं सावो आसिसन दांगा नांखा नक गमाखा 87 वाइसा गमाखा वन गमाफानो चिनि आयंखौ वासा सों थांखा ओंथों गमाथुं तो चिनि हा एदिसे एरिया बजाखा नै आं वासक दं हाबो एदिसे एरिया बजागे